नो बिफा साया लोंदो बिमा देरहा दुइथ'ना सिखाराखै नामा सिखाराखै दाबोनो इसां गोबाव उन्दुदों नामा थां फोजाहै थां र' होमबा फोजाहैनि देरहा दुइथ'न सिखारदो माबार सानजौबाय मा थाबखौनो सिखारा स्कुटि साबिखौनो लाबायना लायासै आंलाय ओइ रैसुमै मा स्कुटि साबिया लाना फैनायसाय न' साबिया न'आवनो थाबाय था आं रैसुमै आइखौ लाना फैनि अ दे थाब फै आफा आंनो एसे फैसा नांगौ जादोंमोन नो आफा खेराय जाला पख' औ आफा बारा पख' औ दे जागोन सफैबाय आइ औ सफैबाय लाबो बेगा गाखो आइ नै रैसुमै आइया सफैबाय अ सफैबायना आइ दे फैदो न'आव बोथोराबो मासि गरमलै बाप उफ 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 हेलौ फंबाय बहा दङ माखौ मोनखो नुराखै माथो बे ओरैजाय बै दारिंखौ लानानै सिदा फैबानो जाबाय दे होमबा दे मैयासो फैदों नों आरो अबाव बेरायहैनो दसे रेस्ट लाबानो जायोमोन ना थाब फैगोन आयै औ दे रोमै ओइ रोमै ए आगैसो फैदों माथो फै जिराय फै हा गैया माला मानो जायाबा फैनो आयु सोर बिसोरलाय लोगो नायलाय
मालै आदा माखौ सानबाय थादों? है जेबो जायाखैलै। ए होद मैया बागानाव थांनाया माबाफोरसो लोगो मोनदों नामाब्रा बेलाय? है जाम्बा जाम्बा बिदि जालाबायो नामा? जागोन ना जाया र' थै, गैयालै। मिथिदों नोंखौ एसे। ओमफ्राय आदा बाजै फैखाया नामा? बाजैथ' गैयालै फंबाय। माथो बाजै थालाबायनोब्रालाय? खामानि मावनांसिगौलै बाजैखौ थाब। गैयालै गैया। दोंनायालाय दोंमोनलै दाखालि मेनेजार बाबुदों बागान नायहैनायाव सासे फसायबोदोंमोन आं। होमबालाय आइनो खिथाहैनोसै आं। थै नाङालै ना। आरे बाजैखौ थाब लाबोनांसिगौथ'। खामानि है मावनो दायो रावबो गैला नांथ'वालै न'आव। फंबाय दायो नांथ'वा उनाव खिथागोन आं दे होमबाबोथ' नोंनाव बाजैनि फट' दंना? फट'थ' गैयालै मैयासो लोगो मोनदोंबा बोरै फट' थानो नोंखौसो खोनाबाय थायो माथो नोंहासो माबा गोसथोनाय दोङोनो मानाय दोङोनो बायदि खोनाबाय थायोलां। नोंसोरलाय मा खोनाबाय थायोब्रा? खोनायोलै गामिनि मानसिफोरानो बुंलाबाय थायो माथो। आं बिदियाव थाङालै आदा आं मोनसे प्रजेक्ट मावनोसो न'निफ्राय ओंखारलाङो। बारा एसां बेरायबाय थानांलालै फंबाय एसे फरायनायफोरावबो ध्यान होदो। दे होमबा फंबाय हा औ आं दे। ओंखारलांसै आं एसे फ्रेस जाहैनोसै मोदोमफोरानो साजोबबोबाय आंहा। मा खोनाबाय थायो आंखौ? आब' सा लोंनो फैदो। र' थांगौ। आब' साया लोंदो। मा सानहाबबाय थादों आब'? आइ आफाखौसो गोसोखांदोंमोन आं। आइ आफाया मा जाना थैयामोन आब'? बाजाराव थांनायाव आइ आफाया कारजों एक्सिडेन्ट जानानै थैबाय। दे आगै बेफोरखौ सानबाय थानांला। जागोन दे आब'। देरहा आफा मा सानबाय थाखो? आइ नै आं फनसो नायलायबाय थादोंमोनलै आं जेबो सानाखै। माथो साननाय बायदि नुदों? जेबो सानाखैलै आयै। जोङो नोम्फाजों आंजों बिहामजो फसायना दङमोन सासे नागिरना मोनदोंमोन नोंनि थाखै ना बहाबाफोर फसायनाय दङ? फसायनाय माने आयै दोङोबा खोन्थाना ला आफा। दाखालि जितु आफानि बागानखौ नायहैदोंमोन नालाय मेनेजारखौ लोगो हमहैदोंमोन आङो बेयाव सासे एसे नोजोर नांबोदोंमोन आयै। दा बिदिथ' गैया कन्टेक्ट नाम्बारबो गैया। दे होमबालाय आफा नोम्फाजों आंजों दाखालि नायहैनायखौनो सावरायलायनायनि गेजेरजों नायहैनोसै। दे जागोन दे आयै दे। सावगारिखौ नायनोबालाय आं लाबोना होफायनि र'। नै आफा बेयावनो दोङो सावगारिया नायनानै ला। हा बेथ' बै सिख्लायासोलै आं दाखालि सौग्रावहैनाया। नै आयै नोंसिनि बायदि साननायानो जाथोंसै दे। दे बिदिबालाय जों नोम्फाजों आंजों सावरायलायनायनि गेजेरजों बेखौनो लानानै फैनोसै। औ दे आयै। दानियाबा लद्रायानो नांबायलै आंहा। एडमिसना बहा लाखोब्रा? उदालगुरि कलेजावनो लाबाय आङो। ओइ देमखुआ फैनो होननाया माथो दाबो मोनफैया? जानोलै र' आं कल खालामनायनि। हेल' ओइ मा दाबो मोनफैया नोंलाय? हा नंगौ? दे होमबालाय। औ दे जागोन। मा फैलानो? फैलानो माबा मोनसे खामानि बेस्थ' दंनो। ओइ बोलाय। मा जालायखोब्रा? कन्टेक्ट नाम्बार दङ ना? औ हागोन। पार्टी दिनैबा हले पार्टी आरोलाय माथोबाव थौ नै आफा न' बेनो
थ' होमबालाय आफा ए आलासिफोरा सफैबाय फै जिरायफै फै जिरायफै खुलुमबाय खुलुमबाय र' जिरायथ' आइ सोरमोन बियो बियो बिब'मोन दा फैनाया साया लोंदो नै जोंना फिसाज्लाया बेनो आंनि बिनानावाबो बेनो ए नंगौ नामा फंबाया माबाफोर मावो नामा अ माने आं आफानि बागानखौनो नायो आरो ओमफ्रायथ' बिदि साखरि दाखरि मावा आङो आफानि बिजनेसखौनो नायथ'दों आरो नोंसा नानिया मा मावो ए जोंहा फरायनाया जोब्बाय दा न'आवनो दंथ'यो माबाफोर खबर लानानै फैदोंमोन नामा जोंहानाव जाहा फिसाज्ला देरहानि थाखाय नोंस्रा नानिखौसो नायनो फैदोंमोन जोङो ना माबाफोर सानो दाथ' आं जेबो बुंनो हाथ'वा उनाव खबर हरफिनसिगोन दे बिदिबा थाथ'लायदो उनाव सावरायलायनायनि गेजेरजों औ जागोन दे फैफिननोसै खुलुमबाय खुलुमबाय